लुवासुर गामिनि सासे बर' लाइमोना नर्थ इस्ट इउनाइटेड फुटबल क्लाबनि जानानै गेलेनो थाखाय सायख'जादों। बिनि मुङानो सानसुमा बर'। बरपेटा रडनि साखाथियाव थानाय बाक्सा जिल्लानि लुवासुर गामिनि बाहिराम बर' आरो जुलुनि बर'नि आंगो फिसाज्ला सानसुमा बर'। सानसुमा बर'आ बरपेटा रडनि बर' बिजोंनि गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायोमोन। 15 बोसोरनि सिंनि जोलुर हानजायाव बाहागो मोननो हादों सानसुमा बर'आ। मख'नो गोनांदि 2022 मायथाइयाव बर'नि जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिजों सोलोंथाइ लानानै गेलेनायखौ जागायजेनदोंमोन। गामियाव बेबायदि जोलुर गेलेगिरि सायख'जानायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों लुवासुर गामिनि समाज दैदेनगिरि हिथिस्वर औवारिया। सानसुमा बर'आ सा सानजा ओनसोलनि गाहाय जोलुर हानजा नर्थ इस्ट इउनाइटेड फुटबल क्लाबनि जानानै गेलेगोन। सानसुमा बर'आ बे सुजुगखौ मोननायाव गाहाम हामलायथि जासिदों बिखौ अनसायग्रा आरो हानजानि लोगोफोरा। जाखांफुनाय बे लाइमोन गेलेगिरिया हानजानि जानानै आसामजों लोगोसे हादरनि गुबुन गुबुन जायगायाव जानो गोनां गिबि जोलुर गेलेनाय बादायलायनायाव गेलेनो थाखाय सुबिदा मोनदों। आंनि नामा सानसुमा बर', ओमफ्राय बाबानि नामा बाहिराम बर', ओमफ्राय आइनि नामा जुलुनि बर'। आंनि गामिया जाबाय लुवासुर, ओमफ्राय डिस्ट्रिक्ट बाक्सा, ओमफ्राय पुलिस स्टेसना जाबाय गबरधना, ओमफ्राय पस्ट माबा गुवागासा। माबायदि मोनदों गोसोआव? मोजां मोनदों बहुत। आङो दा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि आन्डार 15 जाना सेलेक्सन जाबाय। औ औ। बबेयाव जानाय सेलेक्सना? सेलेक्सना हरुआव जाय इन्दिरा गान्धी स्टेडियाम। ओरैनो बबेयाव गेलेना फैखो? आं रयेल ब्रादार्सनि जाना गेलेयोमोन सिगाङो अदालगुरि डिमाकुसि, ओमफ्राय बिनि उनाव क'क्राझार इउनाइटेडआव थांबाय। क'क्राझार इउनाइटेडआव दा बेनि उनाव न'आव फैनानै हलिचरन सार फैयोमोन बेयाव बरपेटा रडआव, बेयाव प्रेक्टिस लानानै दा नैबेयाव सिलेक्ट जाबाय आरो। दा ओरैनो बबेयाव गेलेनो थांना होनदों नोङो? दाथ' GSL लिग जाबाय दं, गुवाहाटि लिग, बेयाव गेम दङ डिसेम्बरालागै जोंना। ओमफ्राय बिनि उनाव जोंना जानुवारिनिफ्राय प्रेक्टिस जासिगोन आरो। थानायनि केम्पफोरा? थानायनियाथ' बिसोरनो होगोन होनदो, सब फ्रि। बबेयाव होगोन? हरुआव जाय स्टेडियाम खाथियावनो हस्टेलाव। औ फोरोंदोंमोन सिगां, दाथ' ISL दं नालाय थांबाय गावहा। ओमफ्राय उनाव फैलायसिगोन। ओरैनो सानबेसे फोरोंखो? सानबेसे माने दा गावानि जेसे अफ डे दंमोन इसोरनियाव फैबाय आरो। फैनानै 6 मान्थसो प्रेक्टिस होदोंमोन जोंखौ। ओमफ्राय बेयाव हलिचरन सारजों थाफाग्रा सिराज सारबो दं। सिराज साराबो फोरोङोमोन जोंखौ। बहुत हेफाजाब होफादों। साबेसे बर'फोर दं ओरैनो ना नोंल'? आं ओमफ्राय अदालगुरिनि दं सानैसो, ओमफ्राय नै कहरानि बिरसा गयारि होननाय। ओरैनो साबेसे टटेल नोंसोरो? जोङो बर'फोरा 6 जन, ओमफ्राय बाखि मणिपुरि। ओरैनो बर'फोरा बबेनि होनदो? अदालगुरि, ओमफ्राय ओइ कहरानि। न'निफ्राय थांगोन ना मब्ला होनदो? न'निफ्राय थाङोना जानुवारि प्रेक्टिसाव। ओमफ्राय दाथ' गेम सोलिबाय दंना, गेमाव थांनांगौ। 25आव दं, ओमफ्राय 27, 3 जानुवारि, 3 डिसेम्बर, ओमफ्राय 17 डिसेम्बर, ओमफ्राय नै 25 डिसेम्बराव दङ लास्ट। ओरैनो बेसे बैसोनि होनदों बे खेलाया? आन्डार 15। बहुत हेभि। दाथ' सबबो गेलेयो, सापर्ट नांगौ। सापर्ट गैयाबा जेबो जाया माने लाइफआव। सबनिबो सापर्ट नांगौ आरो। न'खरनिफ्राय सापर्ट मोनगोन मोनाखै बिमा बिफानिफ्राय? मोनदों। माबायदि सापर्ट होदों बिमा बिफाया नोंनो? जेसे नांगौ, जि माबा नांगौ बेखौनो होदो आरो सापर्टबो होदो बहुद। मा मावो नोंसा बाबाया? बाबायाथ' ओरैनो सिगां BSNL मावोमोन, दा गैला, हाजिरा मावो खोमा बिदिनो आरो। नोंसा आइयालाय? आइया बिदिनो हाउस वाइफ। साबेसे नोंसा बिदा फंबाय ओरैनो? बिदा फंबायथ' रावबो गैया, आब' दंमोन, बेयो हाबा जाबाय। गिबियावनो आङो गासैबो BTC हालामनि एबा आसामनि रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय बावहरनाय जाबाय। जोङो गामिनि एबा नसुंसेनि जोंनि उन्दै गथ'
नर्थ इस्ट एफसिआव सेलेक्सन जानायखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जों आसा खालामो भबिष्यतआव माने बे उन्दै जोंनि हौवासाया भबिष्यत बिथाङा माने जोंनि बे ओनसोलनि लोगोजोंनो गामिनि गासै रायजो राजाफोरखौ मोनसे थुलुंगानाय लाबोगोन होननानै जों आसा खालामदों आरो बिथाङा जाहाथे भबिष्यतआव मोजां गेलेनानै जोंनि बिटिसिनि आसामनि एबा जोंनि गासै भारतबर्षनि मोनसे नाम खालामना लाबोयो जों बेखौनो आसा थिदों आरो भबिष्यतआव जाहाथे बियो उन्दै हौवासाया जाहाथे मोजां गेलेलाङो जों बेखौनो आसा खालामदों। बे समाव जोङो बेखौनो फोरमायगोन जोंहा सानसुमा बर'आ जाबायदि उन्दै बैसोनिफ्रायनो गावनि माने गेलेनायनि फारसे मोनसे आग्रह लाबोदों आरो बिदिनो जाहाथे जोंनि इयुन जोलैनि उन्दै उन्दै गथ'फोरा जाहाथे फेग्रा बेसादनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो बिदिनो इडुकेसनजों लोगोसे जाहाथे फरायनाय एबा कालचार रोजाबनाय मोसानाय दामनाय देमनाय बे बिथिङावबो जाहाथे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा उन्दै उन्दै हिन्जावसाफोरा जाहाथे जोंनि जाथिखौ माने सिबिलांनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि जाथिखौ माने जोंनि भारतबर्षआवनो जाहाथे मोनसे जौगाखां होनाय लामायाव लाबो आं बेखौनो आसा खालामो जाहाथे जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा जाहाथे बे फेग्रा जिनिसनिफ्राय फेग्रा बेसादनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आं बेखौनो आङो बे नैबे सेगाव आं गासैखौबो आं खावलायो। दाथ' जों नुनायाव बे सानसुमा बर'नि बिफाया गोदोआव BSNL आव मोनसे फिक्स पेआव खामानि मावोमोन दा बेबो BSNL माने गैलिया बिथाङा दा BSNLखौ नागारबाय दायो बिथाङा बहाबा एसे एला खामानि मावो सोरबा मालिकनि आन्दाराव थिखा लानानै सोरबा सोरबा न' बां लुनायाव एसे हेफाजाब होनानै खुनुरुखुम बिदि न'खरखौ सालायगासिनो दङ दा बिनिखायनो आं सानो जे जोंहा सानसुमा बर'आ दासो उथिफुनाय सासे गेलेगिरि बेखौ जाहाथे जोङो माने जोंनि स्पर्ट्स मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों जाहाथे बे फंबायखौ जाहाथे जोङो एसे गेलेनायाव जाहाथे जोङो हेफाजाब होनो हायो मदद होनो हायो आं बेखौनो रायजो राजानिसिम आं खावलायनो सानदों। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।